खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTCनि चिफ हाग्रामा महिलारीनि सायाव BTRनि बारग' यमरनजित बसुमतारीनि गोख्रों बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारी बिथांनि सोरखारा फैगौ जुलाइ दानाव जोबनो थांगासिनो दङ। मानोना रायजो राजाफ्रा जोंनि सायाव फोथायनाय लाखि जों फैगौ जुलाइ दानाव BTC सोरखारखौ गोदानै सालायनो थांगासिनो दङ। बेखौ UPPL हिसाबै नङा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ आसामाव जा मोनथाम काउन्सिल दङ बे काउन्सिलखौ लानानै जोंनि एमेन्डमेन्ट बिल पास खालामनो थांगासिनो दङ। एमेन्डमेन्ट बिल पास खालामनाय लोगो लोगो जोंनि BTC ओनसोलाव 60 समष्टिनि थाखाय डिलिमिटेसन जागोन आरो डिलिमिटेसननि समाव इन्टारिम सोरखार जागोन। बेखौ सोर सालायगोन रायजो राजाफ्रा नुगोन। बेखायनो हाग्रामा महिलारीनि सोरखारा आरो फैगौ 4 दानसिम जुलाइसिमल' थागोन। मानोना प्राइम मिनिस्टारा हाग्रामा महिलारीखौ अर्डार होदों। हाग्रामानि खुंथाय समाव फिन आरोबाव बर' आरो सान्थालि हारिनि गेजेराव दावराव जादों। हिन्दु आरो मुसलमाननि गेजेराव क'क्राझाराव दुंहाव थासारिया सोमजिफिनदों। बेफोरखौ नुनानै जोंनि भारत सोरखारा जेब्लाबो सान्थि मोनाखै, जायनि जाहोनाव हाग्रामानि सोरखारा बायफिनगोन। बेखायनो आं खावलायदों रायजो राजाफ्रा फैगौ जुलाइ दानसिम नेथ', बेनि उनाव गोदान सोरखार जानो थांगासिनो दङ होननानै गोख्रों रावजों फोरमायथिदों BTRनि बारग' यमरनजित बसुमतारी बिथाङा। बिसायख'थिनि थाखाय मिरुनि मन्थ्रिफ्रा गोबां खनले आसामाव दावबायफैनायखौ नुनो मोनबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव नखर मन्थ्रि अमित शाहया बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय आसामाव फैगोन। 2 एप्रिल एबा दिनै बराकाव बिसायख'थि फोसावदिंनो फैगोन अमित शाहया। बेजों लोगोसे बिथाङा हाइलाकान्दि आरो सिलचराव रेलि खालामगोन आरो बिधान सभा बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि बिथाङा सिलचराव हरसे थानानै बेनि अखानायै 7 एप्रिलाव हाइलाकान्दियाव BJPनि बिजाथि डक्टर मिलन दासनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लागोन। गवालपारानि दुधनैयाव सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। मोदोमाव जेबो सि-जोम गैयि थासारियाव बोखांनो हादों बे सुबुंनि गोथै देहाखौ। दुधनै नोगोरनि डेइली मार्केटआव थानाय मोनसे अफिसनि मोखाङाव थैजों नांलाजोबनाय थासारियाव बोखांनो हादों बे जिउ खहा जानाय सुबुंखौ। जिउ खहा जानाय सुबुंखौ 35 बोसोर बैसोनि बाथु राहा होननानै सिनायथिनो हादों। जायगानि सुबुंफ्रा बे गोथै देहाखौ नुनो मोननायनि उनाव पुलिसनो खौरां हरनानै पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सहैनानै गावसोरनि मावनांगौ खामानिखौ मावनायजों लोगोसे गोथैखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे सुबुंखौ सोरबा दुथां सुबुंफ्रा मेगनाव सुनानै रड बायदिसिना मुवाजों खास्रि बिस्रि बुनानै बुथारनानै बेबादि गाज्रि हालोदाव गारनानै गालांदों होननानै सन्देह खालामदों। बे बुथारनाय जाथायखौ लानानै राजखान्थिनि लोब्बा थानो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों। राजखान्थिखौ लानानै दासान्दि दैदेनगिरिफोरनि गेजेराव सोंखारिलायनाया सोलिगासिनो दङ। BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङाबो प्रमद बर' आरो दिपेन बर'खौ गोख्रों रावजों सोंखारिदों। BTCआव दासान्दि जोंनि दोलोआ जोबोद मोजां थासारियावनो दङ। BTCआव गासै 15 बियाब दङ। जों बे 15 बियाबावबो देरहासार जागोन। गुबुन राजखान्थि दोलोआ बेवहाय जोंजों जुजिनो हानाय आं दासिमबो नुवाखै। 15 बियाबाव जोंजों BJP BPF लोगो नांनानै बिसायख'थिखौ गेलेदों। UPPL दोलोनि हालोदा नाथाय दायो गाज्रि हालोदाव दङ। UPPL दोलो एबा प्रमद बर' आरो दिपेन बर'नि खोथाखौ खोनासंनानै जुदि रायजो राजाफ्रा फोथायनानै खामानि मावोब्ला जोबोद गेदेर गोरोन्थि खालामनाय जागोन। बेखायनो आं खावलायदों प्रमद बर' आरो दिपेन बर'नि खोथा लानानै खामानि मावनो नाङा होननानै बुंथियो हाग्रामा महिलारी बिथाङा। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ट ओनसोलाव मैया फुंनि समाव गिख्रंथाव अर खामदों। खौरां मोननाय बादिब्ला पथारकुसिनि 7 नं लेन्डआव थानाय रुगर गुदामाव गोबां गोख्रैथिजों अर खामनायनि जाहोनाव गोबां लाख रांनि सम्पथिफ्रा खहा जादों। जाथाय जानायखौ नुनायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा अर खोमोरग्रा हान्जाखौ लेंहरनानै अर खोमोरग्रा हान्जाया जाथायथिलियाव सहैनानै गोबाव समसिमहालागै अरखौ खोमोरनो नाजानायनि उनावसो अरखौ खोमोरनो हायो। नाथाय बे अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। गासै 15 जोंनि जे समष्टि दङ बेयाव दिनै आंहा 4 प्रग्राम गायोबा जोबसिगोन आरो बेवहाय आं नुदों आं एबार रायजो राजाफोरजों सावरायदों, गाहायाव थांनानै मिटिं खालामदों आरो जेरावबो नुदों जे गुबुन दोलोखौ गाज्रि मोनग्रा गासैबो भटआ UPPLनियाव फैगोन आरो UPPLखौ गाज्रि मोनग्रा जेबो रावबो गैया। साफा सानै गोजौनिया ओरै बारलाय बहा पावार मोनगोन बहा फैसा मोनगोन बिदि सोलिबाय थादों। खिन्थु UPPLजों जाय दङ बेथ' दंखायो। UPPLआ आरो गुबुन हारि माहारिनिफ्राय गुबुन दोलोनिफ्राय ज' जानानै 25 to 30% भट मोननो थांगासिनो दङ। दा नंखायनो आं बुंदों जे 15 समष्टिनि मादाव जोङो 10 निफ्राय 12 समष्टि देरहागासिनो दङ आरो 18 समष्टि हमोबा बाहेरावबो 3 दङ। जों 13सो समष्टिखौ जों देरहागासिनो दङ। जेराव थांदो बेयावनो बुंदो जे आइजोफोरखौ अरुणोदय दानगोन होननानै सिगिदों, मायबा आसनि होआ होननानै सिगिदों। दा आसनि होआ होनबाथ' बिनो सोर भट होनो? अरुणोदय दानगोन होनबा सोर भट होनो? दा बेखौ दाननायनि सिगाङावनो फेजेनना दोनबानोथ' लेथाया जोब्बायना। दा ओंखायनो आं बुंदों जे आइजोफोरा गिनो नाङा जे आरो चिराङावथ' एबार कमन मेननि पावारखौ नुनो थांगासिनो दङ।
साफा सानै लिडारफ्रा ओरै ओरै जादों खिन्थु कमन मेन जायखौ साधारन मानसि होननानै बुंदों जोंनि आइ आफा रायजो राजा बे चिराङाव सिडलियाव थांखि लाबाय जे UPPL खौनो देरहाहोगोन रन्जित बसुमतारी बिथांखौनो देरहाहोगोन थांनाय 5 बोसोर EM थानाय समाव गोबां खामानि बिथाङा मावदों रायजो राजानि थाखाय दा बेखौनो दिनै रायजो राजाफ्रा खाबु मोनफिनदों थांनाय BTC इलेक्शनाव खाबु मोनाखैमोन जिहेतु बिथाङा बिनि बिजाथि नङामोन दा बिथाङा बिजेथि जानाय लोगो लोगो फिन खाबु मोनदों रायजोफ्रा पुरा भट होगोन 25,000नि बांसिन भट मोननानै रन्जित बसुमतारी बिथाङा दिसपुराव थांगासिनो दङ सिडली ओनसोलनि आरो बर' माहारिनि खामानि मावनो थाखाय